गिबियावनो बेलासि समनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरबाय। जि दिनैनि 7th फ्रेशमेन ससियेल खैराबारि कलेज इउनिटनि बानजायनायाव जे 17थि बर' फरायसाफोरनि बरायनाय सान, बे बराय सानाव बेजोंनो लोब्बा लाखिनानै बे फरायसालिमा इउनिटआ मोनसे खुगालासि दिहुनदों, जांख्रिथाय खुगालासि। लोगोसेयैनो दिनैनि जि गेवलां आफाद, बे गेवलां आफादाव फैदोंमोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि आनन्द दैमारि सार बिथां, आरो लोगोसेनो दिनैनि जि मोनसे बराय फोरबो, बे बराय फोरबोनि थांखियानो जाहैबाय जों खैराबारि कलेज इउनिटनि बानजायनायाव, बे इउनिटनि बानजायनायनि मेन थांखियानो जाहैबाय जे जोंनि फरायसाफोरनि जि थांखिखौ लानानै जौगानायनि मोनसे लामा, बे लामाखौ आरो बे थांखिखौ लानो थाखाय दिनैनि बे दिनखौ जारिमिनारि खालामनो थाखाय हयथ' दिनै बे दिनखौ लानाय जादों। आरो दिनैनि नैबे दिनावनो गोदान फैनाय फरायसाफोरा थांखि लागोन आरो थांखि लानानै जौगानायनि मोनसे खामानि मावगोन बिथांमोना। लोगोसेयैनो नैबे दिनैनि जि फ्रेशमेन ससियेल डेआव गासै मोनस्नि जुनियर कलेजफोर दङ, जेरैबायदि खैराबारि जुनियर कलेज दङ, खैराबारि सिनियर कलेज दङ, ओमफ्राय इउ एन एकाडेमि सिनियर कलेज दङ, बेनिफ्राय दङ ब्रिलियान्ट, NRDS, केम्ब्रिज, गासै मोनस्नि जुनियर कलेजनिफ्राय फैनाय फरायसाफोर दङ। आरो बेजोंनो जों खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्रायबो बिथांमोनखौ साबायखर होदों आरो जोंबो बिथांमोननि नांगौ समाव हेल्प होदों आरो बिथांमोननि जौगानाय आरो इयुनाव सासे गेदेमा सुबुं जानो हायो बेखौ हास्थायनानै जों अरायसम बिथांमोननो दोङो आरो जों दासिमबो बिथांमोननि आरो बे हाबाफारि जोबजासिम जों बिथांमोनखौ हेल्प होगोन होननानै जों दङ दायो। दानि समाव बे फरायसा बिथांमोना गोबां बेखारनि अनजिमा बांदों, बिथांनि सायाव मा बुंनो सानो? ड्रप आउट जानायनि जा मोननैसो प्रब्लेम, बेखौ जों नायनो थाङोबा आथिखालनि जि थासारि, बे थासारिया जाहैबाय जायफोर ससियेल एक्टिभिटिसफोरजों दा आथिखालनि फरायसाफोरा जथेस्थ' मुखुब जानानै थायो। दा ओंखायनो जों खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायगोन जे जायफोर ससियेल एक्टिभिटिसफोर जाहाथे बिनिफ्राय जों गोजानाव थानो नांगौ आरो थानांगौ, बेखौ जों अरायसम खावलायगोन आरो खावलायबाय थागोन। मानोना जों दिनै नुदों जायफोर आननेसेसारिफोर फरायसानोनो नाङा, जेरैबायदि मबाइल नाङा, बाइक नाङा, बा दामि साइकेलफोरखौ जोंनो नाङा, बेफोरबायदिखौ जों गावनि बिमा बिफाखौ हेरेसमेन्ट होनानै दिनै आथिखालनि फरायसाफोरा नांगौ बायदि दामि मबाइल बिदों, नांगौ बायदि बाइकफोरखौ बिनानै गावनि लानायनि उनाव जिथु टाइम वेस्ट जादों, बे वेस्टखौ गाव बुजि मोना, जेराव गावनि फरायनाय थांखिखौ होसोनायनि अनगायै बिथांमोना बाइक मबाइलजों मुखुब जाना थानानै गावनि जिथु थांखि, बे थांखिसिम सहैनो हायाखै। लोगोसे मा जादों, जोंनि फरायसाफोरा मोनफ्रोमबो जायफोर ससियेल एक्टिभिटिसफोर, बेयाव सासेनिफ्राय सासे सेम सिस्टेमै बिथांमोना मा खालामदों, कानेक्सन जालायनानै थायो आरो जायनि थाखाय जोङो बे थांखिसिम सहैयालाखैनो उनफिनना जानो गोनां जादों। बेनिखायनो जोंनि फरायसाफोरा ड्रप आउट जानाया गोबां बांदों। आरो लोगोसे मोनसेबो ड्रप आउट जानायनि मोनसे कारन दंबावो, जायफोर जोंनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ लानायाव बा जोंनि आदबखौ लायाखै, आदबनि जायफोर स्किलफोर, बे स्किलफोरखौ जोंनि फरायसाफोरा लायाखै, जायनि थाखाय फरायनायखौ दोनथ'नायनि उनाव मायाव मुखुब जागोन, बे मुखुबखौ जों नागिरनानै दिहुनना लानो हायाखै। ओंखायनो जों खावलायगोन जाहाथे दानि फरायसाफोरा आदबखौबो लोगोआव लांफायो, अब्लानो जोंनि जिथु बे ड्रप आउट बा जोंनि बेकार होननाय सोदोब, बेफोरखौ जों अरायसमनि थाखाय बोखारनानै जों गावनि थांखिसिम सहैनानै गावनि आथिङाव गसंनो हानाय जागोन आरो सासे जोङो बर' हारिनि गेजेराव सासे गेदेमा सुबुं जागोनखौ जों नुहुरदों। ओंखायनो जों खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्रायबो जों बयनिबो फरायसाफोरनि इयुन जिउखौ मोजांनि थाखाय जों हास्थायो आरो सानफ्रोमबो बै एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायगासिनो दङ। दिनैनि एक्सुवेलि बुंनो थाङोबा नैबे मोनसे स्टुडेन्टफोरनि जायनोखि दा फरायफुबाय थानाय फरायसा, बैसोरनि थाखाय लिडारशिप डेभेलपमेन्टनि मोनसे स्टेज। मानोना नैफोरबायदि प्रग्रामनि गेजेरजोंनो जोंनि फरायसाफोरा बांसिन लिडारशिप क्वालिटिखौ मोननो हायो आरो नै मोनसे प्रग्रामखौ लानायनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनि गेजेराव मोनसे इउनिटिया फैयो। जोंनि दा जेरैबायदि खैराबारि हालामाव फरायनाय गासै फरायसामोनखौ लानानै जोङो
मोनसे फ्रेशमेन ससियेल सेरेमनि खालामदों दा बैबायदि खालामनायनि गेजेरजों जोंनि मोनफ्रोमबो खैराबारि हालामनि जौमा फरायसालियानो जा जुनियर कलेजानो जा बैफोरनि फरायसाफोरनि गेजेराव मोनसे सिनायथिलायनाय इन्टारेक्सना जायो आरो बैफोरबायदि थालायोबासो जों जोंनि बर' फरायसा समाजखौ एसे गोजौ फारसे लांनो हागोन होननानै आं मिजिंथियो आरो लोगोसे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जायनोखि फरायफुबाय थानाय फंबाय बिनानावमोन बिथांमोना मोनसे लिडारशिपनि क्वालिटिखौ डेभेलप खालामलांगोन होननानै आं आसा खालामो